nang taklai but sabnor namusung जों तो जेहेतु एनआरसी जे बुकिं बारा सिनी तेप्रा हास्टेनि पजो सिनो एनआरसी बुकिं बारा सिनो हाक्टर किन्तु दिनार पर दिन कमरि टंका किन्तु सिनी राजा सुनो जे बुजुंना बागै ब बुजुक हाजलो तंगमनि तंगमान जागिया से सिनी राजा बुकिं बारा एनआरसी खबजंनाय बरनो जतनो कयजाव सिन राजा सुनो साबत खाइ तंग केनर तै तंग किरि तंग नर थांदि राजबुमन थांदि थांगा केनर केब गारि बारा नांला फ्री राजान गारि बारा रहनाय नंग तो प्रथमन साकलाय रजाक आवन बागिनो जतनन कयजाव सिनी राजा जे बुसकांनि याफ्रि सेतै नरबो किसे सैनाय दि सिनी भबिष्यत तमुंना संसायमेया किन्तु ताबुक दिनार पर दिन नायतंनि नरक 2015 बा 15 सिगां सिनी तिरफ्राव बरफ कायसा थैयो हुनि कस खनायको जों मास रग ताबुक सिनी तिरफ्रा तम चल दं माससे कम से कम 50-60 जन बरफ थैयो नर तो नुगुइ तंखाना 2015 सिगां सिनी तिरफ्रा बुते अवस्थाव तमनि ताबुक जे जुग कताल फाइजाक जे पार्टी कताल फाइमेन कराय सिनी तिरफ्रा हास्तिनि बरक जे सिनी एनआरसी बाक्साबा एनआरसी नो मांखेमन पाइफो केव बसाव बीजेपी मांखन पाइफो केव बसाव आईटीएफ मांखन पाइफो केव बसाव एडीसी मांखन पाइखेफो हाया बाय जों तिब्रा हाक्सिन बरक जत बुकिं बारा जों बुकिं बारा जतन थांजाके दङ सिनी मथा कासे क्राक ननि